खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि। हायनारि गामिया साब सिखोन आफादनि नैथि सान फालिदों। चिरां जिल्लाजों सिंखाव लानाय 31C राजा लामानि खासिक'त्राजों साहा फारसे नांजाबना थानाय समायना साखोन सिखोन हायनारि गामिया दिनै साब सिखोन आफादनि नैथि सान फालिदों। बे हाबाफारियावनो MLA जयन्त बसुमतारी आरो MCLA अमर बसुमतारीया हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो काजलगावनिफ्राय रिलुस बसुमतारीनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। गोजोननाय मोनदों। दिनैनिल' बाथ्रा नङा, थांनाय 2021-22 मायथाइनिफ्रायनो 26 जानुवारि गणतन्त्र दिबस खालि बिथांमोनखौ चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया मोनसे स्वीकृति होदोंमोन। बिथांमोननो मोनसे एवार्ड होनाय जादोंमोन आरो बे एवार्डनि उननिफ्रायनो दिनैहाय बोसोरनै जाबाय। बे बोसोरनै फरायनायनि मोनसे बिथांमोना रंजानाय फोरबो फालिदों आरो आं नुदों, आं बेयाव दिनैनिल' बाथ्रा नङा, फैबाय थानाय जायो। आंनावबो लोगोफ्रानो बाव दङ, बाव न' लुनानै दङ। बिथांमोननि नाजानायाव जिबायदि मोनसे हाबाफारि लाबाय बे जोबोरैनो बाख्नायथाव आरो जोबोद मोनसे मोजां मोनदों जे आंनि समस्तिनि सिङाव दिनै बेबायदि मोनसे गामि दं जायनाखि क्लिन, एखेबारे साफा सिखोन साखोन गामि। आरो आंनि समस्तिनिल' बाथ्रा नङा, आं नुदों जे जोंहा मोनब्रै जिल्लाजों बिटिआर ओनसोल, बे बिटिआर ओनसोलनि दिनैसिम आंनि रेकर्डआव गैया, आंनि इनफरमेसनाव गैया बेबायदि क्लिन गामि। दा बेखायनो आं सानदों जे नैबे गामिनि जे क्लिननेस बेखौ जाहाथे बयबो गामिफ्रासो सोलोंनानै लानानै थाङो। जों सिगाङाव नुयोमोन बर' गामियाव न'खरफ्रामबो बिबार बिफां गायनायनि बाथ्रा, लांगोनायाव बिबार बिफां थायोमोन, गामिया समायोमोन। दिनै फैयै फैयै नुबाय, थांनाय 15-20 बोसोरनि सिगांनिफ्राय दिनैसिम बर' गामियाव बे बिबार बिफांफ्रा गैलिया। बिबार बिफां गैयैखायनो दिनै गामिया समायलिया, न'खरा समायलिया। फारसेजों जोंनि जे हाबा हारिमु वार्क कालचार बे जिनिसाबो गैलिया। दिनै नैबे गामिखौ क्लिन भिलेज खालामनाय लोगो लोगोनो फुङाव सिखारनाय मोनसे हुदा जाबाय। फुङाव सिखारनाया देहानि थाखाय मोजां आरो फुङावनो मोनसे हाबा मावो, माने खामानि मावो। खामानि मावनाया जोंनि वार्क कालचारजों लोगोसे जोंनि देहाखौ राफोद खालामो। फारसेजों नोङो गामिया समायबाय, लामाया समायबाय, गोसोआबो मोजां जाबाय। फुङावनो गोसोआ मोजांखाबा बिनि सारा दिन बे मोजाङैनो थांगोन, सारा लाइफआव मोजाङै थांगोन। दा बेखायनो बेबायदि गामिखौ जोंनो बेखौल' नांबावगौ। बे गामियाव आरोबाव गोबां खालामनांगौ दंबावो। आं थांनाय 2014 मायथाइयाव महाराष्ट्रआव थानाय रालेगान सिद्धि होननाय गामियाव थांनायनि मोनसे खाफाल जुफिदोंमोन। बे रालेगान सिद्धिया जाहैबाय आन्ना हाजारिनि गामि, जाय आन्ना हाजारिया थांनाय 1976आव बेखौ गायसनदोंमोन आरो दिनैसिम बिथांमोननि गामिनिफ्राय गासै 76सा माने अफिसार्सफोर दङ, IAS अफिसार, IPS अफिसार, बेबायदिनो स्टेट लेभेलनि अफिसार्सफोर दङ। आरो जाय गामियाव दिनै नोङो 3,000 गाइखेर दिहुनो, जाय गामियाव मोनसे गामियावनो नोङो नार्सारिनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारि लेभेलसिम साइन्स स्ट्रिम दं, आर्ट्स स्ट्रिम दं, नोङो कमार्स स्ट्रिम दङ। बेबायदि मोजां मोनसे थासारियाव सोलिदों, जेराव बिराद मोजाङै बेयाव मैगं थाइगं दिहुनो। बेबायदिजों गामिया गावनो गाव आथिङाव गसंनानै मोनसे इनस्टिटिउसन बायदि जाबाय। आरो बे गामिखौ नायनो थाखाय देशनिल' नङा, बिदेशनिफ्राय मानसि फैयो नायनो थाखाय। मोनफ्रोमबो आर्मिनि बे खाथिनि जायफ्रा ट्रेनिंफोर दङ, ट्रेनिंफोरा बेयाव थांनानै मोनसे शिक्षा लाहैयो। बे गामियाव मोजां मोनसे लाइब्रेरि दङ, मोजां मोनसे नोङो मिटिं खालामनायनि हल दङ, AC हल दङ, बिराद मोजां। आरो बे गामियाव दिनैहाय नों इन्डास्ट्रियेलिस्टफोर जेरै आम्बानिमोन बायदि नोङो टाटा ग्रुपमोन बायदि बे ग्रुपफ्रा बे गामियाव दिनै नोङो डनेट खालामहैयो। गामिखौ सिखोन साखोन लाखिनो थाखाय बे गामिनि फरायसाफोरखौ नोङो फ्रियै मोनसे लेखा फोरोंनो थाखाय बेबायदि मोनसे हेल्प खालामो। बेनिखायनो आं मिजिं खालामदों नैबे जोङो हायनारि गामि, आंनि समस्तिनि खासिक'त्रा होननायजों नांजाबनानै थानाय बे गामियाव जाहाथे बयबो नायनो फैयो आरो बेखौ जोङो बयबो सोलोंनानै लाङो आरो गामिखौ मोनसे समायना रुप होयो। समायना गामि जायोबा, मिथिंगा जायोबा जेरै जों मोजां मोनो, गोसोआ मोजां जागोन। गोसोआ मोजां जायोबा देहाया मोजां थागोन, देहाया मोजां जायोबा जोंनि जौगानाय फारसे जों सिन्था खालामनो हागोन। आं बेखौनो मिजिं खालामो। नोंथाङा माबा सानदों नामा बे गामियाव फैनानै आरो बिनिफ्राय साबसिन जौगाखांनायनि माबाफोर? निस्सय बेयाव दङ, बेयाव लाइब्रेरि बानायनांगौ खोथा दङ, बेयाव गामियाव हल मोनसे नांगोन, बिदिनो नोङो राजुहुवा मोनसे टयलेट निस्सय थानांगोन, बेयाव लोंग्रा दैनि बेबस्था निस्सय थानांगोन। आरो आं बे गामिखौ खावलायदों, खाथियाव LP स्कुल दं, हायार सेकेन्डारि दं, मडेल हस्पिटाल दं, बेखौबो नैबे गामिनिफ्रायनो जोंनि सांग्रां जायफोर गामियारिफोर दङ बिथांमोना जाहाथे दायित्व लानानै, बिबान लानानै जाहाथे बेखौबो जों खाथिनिखौबो जाहाथे साफा खालामनो हायो बा बिदिनो मोजाङै लांनो हायो। मानोना सिथ्लायाल' साफा जायोबा जानाय नङा, उसुङाबो साफा जानांगोन। खोनानो मोनदों जे बे गामिनिफ्राय रावबो कर'ना बेमारजों भुगिनो हायाखै, बे जानो हागौ नामा जे साफानि थाखाय?
आरो नंखागौबो साफा नियम निथिखौ मानिनायजों लोगोसे नङा होमबा नियम निथिखौ मानियोब्ला नोङो बेमार आजारा जाखाया आरो मा होनदों देहानि लोमजानाय साजानाय बेमार आजारा गोसोनि सायाव 50% सोनारोनो जायनि गोसोआ नोङो गावखौनो कनफिडेन्टखा बिनियाव नोङो गुबुनफ्रा नोङो बेयाव आक्रमण खालामनो हानाय माबा मोनसे साफिनो हानाय जाया बेनिखायनो बेबो हयथ' दङ माबा मोनसे पारसेन्टब्लाबो साफा थानाय खारन साफा थायोबा लोमजाया साफा थायोबा नोङो बेमार आजार जाया साफा थायोबा गोसोआ मोजां जायो दा बेखायनो आं सानो हयथ' कर'ना बेमार जायैनि खारन बा कर'ना भाइरासजों साग्लोबजायैनि खारनफ्रा बे सांग्रां माने साफा थायोबानो सांग्रां जायो बेनिखायनो जायाखै निस्सय जानो हागौ बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय दिनैनि बे दिनाव बा दिनै बेयो सेकेन्ड मा होनदों बे एस्टाब्लिश बा क्लिन गायसन सान माने साब सिखोन गायसन साननि दिनाव दिनै जों नुनो मोनदों दिनै बे जोंनि ओनसोलाव मोनसे चिरां जिल्लायावहाय हायनारि होननाय गामि दं बे ओनसोला दिनै बयनिख्रुइबो दिनै बिटिआरआवनो साबसिनै साखोन सिखोन होननानै जों मिथिजाबाय दा बे दिनाव आं फैनानै दिनै आं नुनो मोनदों आरो सोलोंनो हादों जे जोबोर जोंनि थाखाय बेबायदि साब सिखोन थानाया गोनांथि दङ आरो बे हायनारिया जोंनि अल बिटिआरनि मोनसे एग्जाम्पोल बेयो जोंनि मोनसे एग्जाम्पोल बे आं दिनै बे गायसन सानाव आं बेखौनो बुंनो सानदों जे गासैबो जोंनि बिटिआरआव गामि ओनसोलफ्राव जोङो साब सिखोन थानाया गोनांथि दङ मानोना साब सिखोन जों थायोब्ला जोंनि बेमार आजारनिफ्राय जों रैखा मोनगोन अकल बेल' नङा दिनै हायनारि गामिनि थांखिया माखासे ओनसोलाव गाज्रि बारहावाफोर जेनोखि गथ'फोरनि जानाय लोंनाय बेफोरखौबो दिनै रैखा खालामनायजों लोगोसे बेखौबो माने क्लियार साफा खालामफानायनि मोनसे बिथांमोननि थांखि दिनै जों नुदों बे ओनसोलाव बा आं बेयाव गिदिंफैना नुदों जे बेफोरबायदि माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोराबो दिनै जोबदों आरो जायगाखौ नायोब्लाथ' नोंथांमोना नुखागोन आरो बयबो जों दिनैहाय अल बिटिआरआवनो मिथिखाबाय जे साब सिखोन होननानै बुङोब्ला बेनो हायनारियानो मोनसेल' गामि आरो बेबो फिसा गामि जायखौ लानानै जों चिरां डिस्ट्रिक्ट बा आंनि समस्ति होननानै आं गौरब जानो हायो आं खावलायदों दिनै समस्तिनि बासिनि गासै रायजो राजाखौबो जे बेबायदि साब सिखोन थानाया गोनांथि दं आरो गामिफोरखौ एसे एनै फोसाबनानै लायोब्ला जोङो मोजाङै देहा मोनगोन आरो जों बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोनगोन जों बेखौ आसा खालामनो हायो आरो आं बेखौनो दिनै साब सिखोन लाखिनो थाखाय खावलायनाय थायो गोजोन्थों।